बे भिडिअआव नुनाय बे जे हाजोनि गोजौआव मुसुखा दङ, बिनि सोमोन्दै आङो दिनै रायज्लायनो लुबैदों एबा मोनथिहोनो लुबैदों। दा बे जायगाया जोंनि गसाइगाव टाउनावनो दङ। खाथियाव सेन्ट एन्टनिस इंलिस मिडियाम स्कुल दङ। ओमफ्राय बियो सेन्ट एन्टनिस इंलिस मिडियाम स्कुलनिनो मोनसे बाहागो एबा बिसोरनिनो सम्पति। दा बियो मा? बियो जाबाय केथलिक चार्च एबा केथलिक फोथायगिरिफोरनि मोनसे श्राइन। श्राइन माने जिखुनु मोनसे गोथार जायगा। बियो केथलिकफोरनि मोनसे गोथार जायगा। दा हाजो गोजौ जोङो नुदों, ओमफ्राय गोजौआवहाय मोनथाम मुसुखा। दा बेखौ नुनानै मानसिफोरा साननो हागौ, जाहाथे गोजाननिफ्राय नुहुरो, बेखौहाय हाजो गोजौ बानायनानै बे मुसुखाफोरखौ दोननाय जादों। नाथाय बे बिदि नङा। बियो मोनसे गिदिरथार जाहोनखौ एबा जाथायखौ देखायनो, रियालिटियाव मा जादोंमोन बेखौनो देखायथारनो बेबायदि खालामनानै दोनदों। जों बयबो मोनथिगौ, जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव होनानै एबा क्रुसाव दोगथाबनानै फोथैदोंमोन। जे जायगायावहाय जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव दोगथाबदोंमोन, बियो मोनसे हाजोमोन। ओमफ्राय बै हाजोखौ जोङो नैबेयावहाय देखायनाय नुनो मोनदों। बे हाजोनि मुङा गलगथाबो बुङो एबा कालभारि। आरोबाव जोङो गोजौआवहाय मुसुखा नुदों मोनथाम। सासेया जाहैबाय जा क्रुसाव दं, बे जिसु ख्रिस्ट'। ओमफ्राय सासेया बिमा मारियाम, जिसु ख्रिस्ट'निनो बिमा। ओमफ्राय आरो सासेया जहन, बियो जिसु ख्रिस्ट'नि सासे सोलोंसामोन। आरो बे पिकचारा एबा बे जाथाया बे समाव लानाय, जै समावहाय गासैबो जिसुखौबो दोगथाबबायमोन, ओमफ्राय बांसिन मानसियानो गावबा गाव न'आव थांफिनबायमोन। ओमफ्राय बे समावहाय मोनसे गिदिरथार जिसु ख्रिस्ट'नि लास्ट रायज्लायनाय, थैनायनि सिगां बे जाथाया जादों। बियो मामोन? जिसु ख्रिस्ट'आ नायहरबाय गावनि बिमाखौ, ओमफ्राय बुंबाय, "आइ, बियो नोंनि फिसाज्ला।" बियो गावनि सोलोंसा जहनखौ थुनानै बुंबाय। आरो ओमफ्राय बेनि उनाव बियो जहनखौ नाहरनानै बुंबाय, "जहन, बियो नोंनि बिमा।" बे दिननिफ्रायनो जहना आइ मारियामखौ एबा बिमा मारियामखौ गावजों लांफाबाय थादों एबा गावनि न'आव लांनानै बिनि जोथोन लाहैदों। बे सुंद' भिडिअनि जोहै केथलिकफोरनि सोमोन्दै एसेब्लाबो नलेज फेहेरनो एबा मोनथिहोनो हाबाय होननानै आं सानो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे गोबां मानसिफोराबो बेबायदि नुहैयो। ओमफ्राय बे चेनेलावहाय गोबां बेफोरबादिनो रिलिजियननि लानानै, पलिटिक्सनि लानानै, एडुकेसननि लानानै बेफोरनि सोमोन्दै भिडिअखौ नुनो मोनगोन। बेनिखायनो बेल आइकनखौबो थुनानै लादो। गोजोनथोंसै।